हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे टिचार्स डेनि सोमोन्दै बाहाय एसे टाइपनि एबा बिनि एबाउट नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों। दा बेयावहाय गोबां माखासे फरायसाफ्रानो दाखालिनिफ्रायनो कमेन्ट सेक्सनाव बुंहरबाय थादों दि टिचार्स डेनि सोमोन्दै मोनसे एसे एबा मोनसे इनफरमेसन लाबो जाय स्टुडेन्टफोरनि थाखाय हेल्पफुल जानो हागौ। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय बेयाव लाबोना होफैदों। टिचार्स डेआ अदेबानि नेक्स्ट डेआवसो जागोन। दिनै आङो 4 सेप्टेम्बर बेयावनो खालामनाय जादों जाहाथे बे हरनि गेजेरावनो जाहाथे फरायसाफ्रा अखानायै जुदि नांगौ जायोबा मिथिनानै लानानै थाखानो हानाय जायो। दा बिनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा बेखायनो फैदो बाहाय जोङो मा दङ बिनि सिगनिफिकेन्स एबा बिनि हिस्ट्रि आरो बेनि सोमोन्दै गासैबो डिटेल्सखौ जों मिथिनि। दा बाहाय टिचार्स डे होननानै बुङोब्ला जोङो गाहायै मोननै सानखौ जों गोसोआव लानांगौ जायो आरो मिथिफैयो। बेफोर जादों जोंहा मोनसे मुलुगनां फोरोंगिरिफोरनि सान वर्ल्ड जिहेतु जोंना इन्टारनेसनेल हिसाबै जोंना वर्ल्डनिफ्रायनो मोनसे फालियो। दा बेखौ 5 अक्ट'बराव फालिनाय जायो। दा बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय जोङो बेसिकेलि जोङो जोंनि भारतनिखौ जों मिथिगौ आरो भारतनिया जाबाय जोंना 5 सेप्टेम्बर सानखौ फोरोंगिरिफोरनि सान हिसाबै फालिनाय जायो। दा बेखायनो बे मोननै सानखौ गोसोआव लानांगोन। कनफिउजन जानो नांनाय नङा। मालाबा फोरोंगिरिफोरनि सान होननानै माला फैयो सोङो होननानै सोंबा मुलुगनि जुदि कुइसन जायोबा बियो 5 अक्ट'बराव जागोन आरो हादोरनि जोंनि भारत हादोरनि बेलायाव जोंना 5 सेप्टेम्बर खालि जागोन आरो बेनिफ्राय जों बेयाव 5 सेप्टेम्बर फोरोंगिरि सान बेखौल' जों सावरायनो नागिरदों। बेनिफ्राय गुबुनफोरखौ मोनसेखौ जोङो बुहुमनांदांखौ बेखौ दोनथ'नाय जाबाय। दानिया बोसोरफ्रोमबो 5 सेप्टेम्बर सानखौ जों फोरोंगिरिफोरनि सान हिसाबै फालिबोबाय थादों, जेराव बे सानखौ आगुनि हादोरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथांनि जोनोम सान हिसाबै फालिनाय जायो बा जोनोम सानाव बेखौ फालिनाय जायो। दा बे सान फालिनायखौ थांनाय 1962 मायथाइनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ दासिमबो। दा बिनिनो गुदि बाथ्राफोर बाहाय मिथिनि। दा गुबैयै बिथांनि जोनोम सानावदि बेखौ फालिनाय जादों अब्ला बिथाङा सोरमोन? मानि थाखाय बिथांखौ भारत नाङैनो बिथांनि जोनोम सानखौ जोङो फोरोंगिरिफोरनि सान हिसाबै फालिनाय जाखो? दा बिनि सोमोन्दै जों मिथिनांगौब्ला बिथांनि सोमोन्दै जों मिथिग्रोनांगोन। बिथाङा सोरमोन आरो बिथाङा मा मोनसे गेदेर खामानि मावदों बियो बेबादि मोनसे एचिभमेन्ट एबा बेबादि मोनसे सेलिब्रिटि डे हिसाबै बिथांनि बार्थडेखौ फालिलांनांलाय। दा बे मोनसे जोंनाव बयनावबो सोंथि। दा बेखायनो फैदो जोङो बिथांनि बागै मिथिनि। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा सासे बिजिरसंगिरि अर्थात स्कलार, सोलोंथाइगिरि इडुकेसनिस्ट, बेनिफ्राय सान्थौगिरि फिलसफार थारमाने आरो भारत रत्न बान्था मोननो हानाय बयनिख्रुइबो गिबिसिन भारत हादरनि उदांस्रिनि उनाव लेङाइ हादोरगिरि आरो बेनिफ्राय नैथि हादोरगिरि हिसाबै बिबान मोननाय सासे गेदेमामोन, जाय बिथाङा 1888 मायथाइनि 5 सेप्टेम्बर खालि भारतनि तिरुतानि मुंनि मोनसे जायगायाव जोनोम मोन्दोंमोन आरो 1975 मायथाइनि 6 एप्रिल खालि रुंसारि जादोंमोन। गाहाय बिथाङा गोबां जायगायावनो फोरोंगिरिनि खामानि मावदोंमोन आरो फोरोंगिरि हिसाबै जों फोरोंगिरि होननानै बुङोब्ला बयबो टिचार एबा जोंनि LP, UP बेनिफ्राय हाइ स्कुल, कलेज, इउनिभारसिटि जों बेफोरनिखौल' जोङो फोरोंगिरि सानो। नाथाय फोरोंगिरिया गासैयावबो थायो, गोबाङानो थायो। दा बिनि सोमोन्दै उनावहाय बुंलांनि। दानिया फैदो बिथाङा गाहायै बबेयाव मा मोनसे गेदेर फोरोंगिरिनि बिबानाव एबा फोरोंगिरिनि थाखोआव खामानि मावदोंमोन नायदिनि। दा नुगोन जोङो बिथाङा माइसर इउनिभारसिटियाव सासे प्रफेसार फिलसफियाव प्रफेसार मावदोंमोन 1918 निफ्राय 1921 मायथाइसिम आरो 1921 निफ्राय 1931 मायथाइसिम कलकाता इउनिभारसिटियाव फिलसफियाव प्रफेसार महरै खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय आरोबाव 1931 निफ्राय 1936 सिम अन्ध्र इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलर बिबान मावदोंमोन आरो बेनिफ्राय 1936 निफ्राय 1952 सिम इंलेन्डनि अक्सफर्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय इस्टार्न रिलिजियन एन्ड इथिक्सनि बिथिङाव प्रफेसार बिथाङा मावदोंमोन आरो बेनिफ्राय 1939 निफ्राय 1948 मायथाइसिम बिथाङा बनारस हिन्दु इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरमोन। आरोबाव बिथाङा 1953 निफ्राय 1962 मायथाइसिम दिल्ली इउनिभारसिटिनि चेन्सेलर हिसाबै बिथाङा दङमोन आरो बेनिफ्राय 1946 आरो 52 मायथाइसिमावनो इउनेस्क' अर्थात इउनाइटेड नेशंस एडुकेशनेल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेशन बिनि सासे भारतनि डेलिगेसन हिसाबै खामानि मावदोंमोन, थान्दै हिसाबै दङमोन। बेनिफ्राय 1949 आरो 1952 सिमाव बिथाङा बेखिनि समावनो सभियेट इउनियनजों बिथाङा भारतनि एम्बासाडर एबा राजथान्दै हिसाबै दङमोन। माने मोनसे मायथाइ एबा मोनसे समावनो मोनथाम मोनब्रै जायगायाव बिथाङा गिदिर बिबानाव दंमोन
आरो बिनि उनाव 1962आव लेङाइ हादोरगिरि जादों। बेनि उनावहायनो जेलाना डक्टर राजेन्द्र प्रसाद जोंना गिबिसिन हादोरगिरि, बिथांनि उनावहायनो बिथाङा नैथि भारतनि हादोरगिरि हिसाबै बिबान आजावबायमोन। दा बे मोनसे बिथांनि जोबोद गोलाव आरो जोबोद मेंनो रोङै मोनसे खामानिनि मोनसे बियो हिस्ट्रि, बेखौ जों मिथिनांगोन। दानिया बिथाङा बेल' नङा, बिथाङा सान्थौ आरो सोलोंथाइनि बिथिङाव जोबोद माखासे गेदेर गेदेर बिजाबफोर लिरनानै गालांदों। बेनिनो नोंथांमोननो गांबा बिजाबफोरनि मुंखौ होनो नागिरदों। सेथियाव दङ इण्डियान फिल'सफि, बेखौ भलिउम 1 भलिउम 2 माने मोननै बिजाब दिहुनदों। बेनिफ्राय सेकेन्डआव दङ दा फिल'सफि अफ दा उपनिषद, बे मोनसे। बेनिफ्राय आरो थार्डआव दङ बिथांनि एन आइडियेलिस्ट भिउ अफ लाइफ, बे मोनसे। बेनिफ्राय फराव दङ बिथाङा इस्टार्न रिलिजन एन्ड वेस्टार्न थाट, बेखौ बिथाङा लिरदों। बेनिफ्राय फाइभआव दङ इस्ट एन्ड वेस्ट साम रिफ्लेक्सन, दा बेखौबो बिथाङा लिरदों होनदों। दा बे बिजाबफोरनि नामफोरखौ स्टुडेन्ट एबा जायखिजाया माबा मोनसे इन्टारभिउनि थाखाय जोंनो नांगोन आरो बिथांनि गासै खामानि मावनायखौ जोंनो नांगोन। दानिया बैफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा खोनानानै मिथिबाय आरो जानांगौ साननो हाबाय जानांगौ जे बिथाङा गावनि जिउखौ गासैबो मोनफानि उनाव मोनफा मायथाइ नोंथांमोना दा नुदोंमोन, मोनसेबो मायथाइयानो गेप गैया एबा मोनसेबो बोसोरानो गेप जायाखै। गासैबो बोसोरखौनो बिथाङा गावनि खामानिखौ फोरोंगिरि एबा फोरोंनायजों सोमोन्दो गोनां फसंथान आरो गावनि हादोरनि थाखाय खामानि मावनानैनो बावसोमदों। दा बेखायनो बिथाङा सासे जोंनि थाखाय जोबोद गेदेमा, जायनि सान्थौआ भारतनि फरायसाफोरजों लोगोसे भारतनि मानसिफोरखौ मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव जांख्रिखांनाय लाबोहोनो हादोंमोन। दा बिनि थाखाय बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन एबा मान होनांगोन। दानिया दा बिथांनि जोनोम सानखौनो मानो फोरोंगिरि सान हिसाबै फालिनाय जाखो, बे मोनसे बयनियावबो सोंथि। दानिया फैदो, जेब्लानो बिथाङा 1962 मायथाइयाव हादोरगिरि महरै बिबान मोनदोंमोन, अब्ला बिथांनि जोनोम सानखौ बिथांनि मोनसे गेदेर सेलेब्रिटि सान हिसाबै, माने फालिजाथाव सान हिसाबै बिथांनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथांनि लोगोफोरा बिथांजों सावरायनो थांदोंमोन होनदों। दा बे समाव बिथाङा बे सावरायहैनाय समाव बिथांनि जोनोम सानखौ गावनि जोनोम सानखौ सेलिब्रिटि सान हिसाबै फालिनाय जासिगोन, मोनसे मुंदांखा सान हिसाबै फालिनाय जासिगोन, जेरै गान्धी जयन्ती, महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो गुबुनफोरनि जोनोम सानफोरखौ जेरै फालियो बेबादि। दानिया बे समाव बिथाङा बुंदोंमोन गावनि जोनोम सानखौ फालिनाय माने गावखौल' लानाय एबा गावनि थाखायल' खामानि मावनाय जागोन। नाथाय बियो गावखौ खामानि मावजानायखौ बादों। गावनि मान होनाय एबा गावनि रोंगौथि आरो बिनि खामानि मावनायखौ जुदि मान होनो लुबैदोंबा बियो बिथांनि नङा, बियो जाहैबाय फोरोंगिरिनिनो मोनसे खामानि। दा बेनि थाखायनो बेखौ गावनि जोनोम सानखौल' फालियालाबानो गावनि जोनोम साननि जुदि बे 5 सेप्तेम्बरखौ फालिनो लुबैदोंबा हादराव थानाय एबा मुलुगाव थानाय गासै फोरोंगिरिफोरनिनो थाखाय मोनसे सान हिसाबै फालिनानै हो, जाहाथे फोरोंगिरिफोरखौ मान होनाय जायो। दा बेनि थाखाय बिथाङा बेखौ खावलायदों होनदों। लोगोनो लोगोफोराबो बिथांनि जेखौ बुंनाय बेखौनो लानानै भारत हादरनि थाखाय टिचार्स डे हिसाबै बिथांनि बे 5 सेप्तेम्बर जोनोम सानखौ फालिनाय जायो। अदेबानि जोङो थोंजों फोरोंगिरिफोरनि सान हिसाबै बेखौ फालिनाय जासै। नाथाय बेयावनो बिनि गुदियाव जोङो जारिमिनखौ नागिरनो थाङोबा बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बिथांखौ जों मिथिगौ। बिनि थाखायनो जोङो बिथांनि सोमोन्दै मिथिथारनांगोन ओइदिनखालि आरो बिथांखौ जों जेब्लाबो गोसोखांथारनांगोन, बे जोंनि बिबान। दानिया बिथांनि मोनदांथियावनो जोङो मोनदों होनदों जे बिथांनि बादिब्ला एबा फोरोंगिरिनि खामानि एबा फोरोंनाया मा मोनसेनो, बियो मोनसे सार्भिस नङा होनदों, माने मोनसे खालामथारनांगौ खामानि नङा, प्रफेसन एबा जब नङा, साख्रि एबा थांनानै थानायनि राहा नङा। नाथाय बियो मानो, फोरोंनाया मोनसे समाज फोसाबनायनि गेबें लामासो होनदों। दा बेखायनो फोरोंगिरिखौ जोङो जेब्लाबो मान होनांगौ होनदों। गुबै फोरोंगिरिया जेब्लाबो समाजनि मोनसे फोसाबनायनि एबा समाजखौ गेबें लामाजों लांनायनि मोनसे गुबै राहा होनदों, जेरावहाय सासे गथ'खौ माने आदुवा एबा जाम्बा जानायनिफ्राय गियानि आरो सियान खालामग्रायानो गुदियावनो दं बिथांमोन फोरोंगिरिफोर। दा बेखायनो फोरोंगिरिफोरखौ मान होनांगौ होननानै बे सानखौ फालिनाय जायो आरो बे सानखौ सिगांनिफ्रायनो फालिबोगासिनो दं, दाबो फालिबोगोन आरो उनावबो फालिलांबाय थागोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा गिखेबाव नोंथांमोननि थाखाय आङो गासै बाथ्रा जोबनायनि उनाव हेपि टिचार्स डे बयनिसिमबो साबस्रिहरनाय जाहरबाय। आरो बेनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्टआ बेनो, जोंनि लेभेलाव फरायसालि लेभेलाव जोंना मा जायो, जों नुनो मोननाय जायो ओइदिनखालि टिचार्स डेआव जोङो मोनसे फोरोंगिरिफोरखौ मान होनाय आरो बे मान होनायनि मुङाव माखासे गिफ्टफोर
फोरोंगिरिफोरनिसिम लाबोनानै होफैनाय जायो। दा बे बेलायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बेयो स्पेसियेलि आंनि फारसेनिफ्राय जागोन नोंथांमोननिसिम। दा बे खामानिखौ आङो बुंनो साबजानाय मोना। गुबुना जेखि जाया सोरबाया खायफाया मोजां मोननो हागौ, खायफाया मोजां मोना जानो हागौ। नाथाय बे बेलायाव आंनिफ्राय स्पेसियेलि नोंथांमोननिसिम बे जाहैबाय टिचार्स डेआव टिचारफोरनि थाखाय गिफ्ट होनाया बेयो साबजाथाव नङा। आरो साबजाथाव नङा जाहैबाय मानो स्टुडेन्टनिफ्राय पार्सनेलि होफैनाया बेयो साबजाथाव नङा। दा बेखौ नोंथांमोननि सिगां बुंदों। मानो बुंदों? जोंनि फरायसालिफोराव सरकारियानो जा प्राइभेटानो जा गुबुन गुबुन जायखिजाया फरायसालियावनो जा फरायसाफोरनि जोंनि बेकग्राउन्डआ गासिनाबो मोजां नङा। खायफाया होनो हायो, खायफाया होनो हाया। खायफाया जोबोद मोजां मोजां गिफ्ट होफैगोन लोगोफोरनि सिगाङावनो। खायफाया नाथाय बिथांमोनहा होफैनाय नङा। बेयाव गोसोआ सायर' जानोसै। दा बेबादि आरो आंबो होगौमोन, आंबो हायोबा होथारगौमोन, बिमा बिफानिफ्राय दाबिनानै लाबोनोसै। दा बेबादि नाथाय गंसे कलम एबा जायखिजाया माबा मोनसे बेसादनि थाखाय फोरोंगिरिया बिनि लबाव फोरोंगिरि सानखौ फालिजायाखै एबा फोरोंगिरिफ्रा बेनि थाखाय फरायसाफोरखौ नेनानै थायाखै। दा बेखायनो जास्ट फोरोंगिरिखौ मान होनांगौ, मान लालायलायनांगौ, सनमान खालामलायनांगौ, फोरोंगिरिफ्राबो लानांगौ। आरो ओइदिनखालि गोबां माखासे हाबाफोर लानो हायो। जेरै जाय पएम रिसाइटेसन कम्पिटिसन माबा माबि गुबुन गुबुन माखासे खामानिफोर लानो हायो। गुबुन गुबुन फरायसालिफोराव लाखायोबो। दा बेखायनो नैबे गिफ्ट होनायनि बेलायाव माखासे बाथ्रा साननो गोनां दङ। आरो फोरोंगिरिफ्राबो मा सानो जोंना खायफाया गासिबो नङाबाबो खायफानि गोसोआ थानोबो हागौ जे उमुक फरायसाया ओरैबायदि खुलिदोंमोन नाथाय उमुगा जेबो लाबोआसै। बेसिकेलि बे 20% टिचारफोरनियाव बेबायदिबो थानो हागौ। अब्ला माखासे साइड इफेक्ट नुहुरनाय जायो। दा बेखायनो बेबायदि खालामनांलाया। मान खालामनाया माबा मोनसे बेसादजों नङा, गोसोजों खालामनाय आरो सनमान खालामनायासो बयनिख्रुइबो देरसिन। दा बेखौनो बुंनाय जादों नोंथांमोननिसिम। जेखि जाया मानो हेपि टिचार्स डे बयनिसिमबो। गोजोन्थों।